कमप्लिट जासिगोन ने थौथाया गुसुं गुसुं सरबायनांसिगोन माथो Sena. Sena. Cingdeबानो जोबसिगोन ने जिब्रा जुखालि सान्दुंआलाय Ojera kata, ojen bobo. Ojera duita se kata. Mislam bawa ada tu. Kaya kata. Oje, oje kaya kata. Oh, kata. Lambo. Hat balak bure. Bici lambo mana? Hat balak bo. Hat balak bo. Thौथा दोखांबाय थौथा दोखां थौथानि खामानि थान्दा उन्दुनो बरिया जागौलै बिदि बैसां खालामबा गासिबो थिंनि सब थिंनि खुन्थिया मानि थिंनि होजाबा थिंनिसो होजोबगौमोन होनदो दसेनो जायो ने दराथ' बोथोरा बारा थिग गैयाना दोमैलुलुनो गरम मोनाफ्राव हानोबो हागौ थिंदो जेनबाय Angna? Laंफैबाय जाबाय
दोनानै हास'। Aram dah. Jauh.